आगस्ट दिनैनि दिनाव जोंहा बेंटल टुक्राझार आरो सुबाइझार आन्चलिक गावबुरा सन्थानि जिथु गोदानै लुजानाय न' बे न'खौ दिनै जोङो बेखेवनाय जाहैबाय। दिनै जोङो बिटिआरनि मानाव गेदेर इएम सार रनजित बसुमतारिया जोंनो दिनै बे जोंनि बेंटल टुक्राझार सुबाइझार आन्चलिक गावबुरा भवनखौ बेखेवनानै होफैबाय। जों खोब गोजोननाय मोनबाय। दा बिथाङा जोंनि गावबुरा माबानि थाखाय सन्थाननि थाखाय जि दिनै बे न'खौ बेखेवना होफैबाय, बेनिखायनो जोङो गावबुरानि जानानै बिथांखौ जोङो साबायखर बावबाय। नैबे जोंनि बे गावबुरा भवना बियो एमएसडिपि बे 12 प्लाननि 2016-17आवनो सेंसन मोननायमोन, नाथाय गेजेराव गोबाव सम बियो माने बे स्किमा बन्द जाना सेंसना बन्द जानानै थानायाव नै देग्लायसो गोदानै बेखौ फुरा लुफुंजोबनो हाबाय। दा जोंना बेहाय जोंनिनो जायगानिनो सासे गावबुरा रबार्ट खेरखाथा बिथाङानो बे न' लुनायाव जगाजग खालामनानै बिथांनि दारैनो बिथांनि बे तत्ताबधानाव नैबे न'खौ लुफुंनाय जादों। दा बिथाङाबो दिनै बाव नुजाफैदों। दा दहाय फुंखिनियाव जोङो सार रनजित बसुमतारि इएमखौ हांख्रायनानै फुङावनो जोङो बे फिथाखौ बिथांनि आखाइजोंनो जोङो हास'होनाय जाहैबाय। बिनिफ्राय दिनै बे फिथा हास'खांनायनि उनाव सेन्ट्रेल गावबुरा आफादनिफ्राय आफादगिरि नेहाथारि ओमफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मानगोनां बिदिनो आफादगिरि नेहाथारि, चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय आफादगिरि नेहाथारि बिथांमोनहाबो दिनै बे जोंनि बे न' भवन बेखेवनायाव नुजाफैदों। दा बिथांमोनहा दिनै जोंनि बे बेंटल सुबाइझार टुक्राझार आन्चलिक गावबुरा दिनै जि ज' जादों, बेवहाय बिथांमोनहा मोनसे मेल खुंनानै जोंनि गावबुराफोरनि गांनाय उखैनाय, गावबुराफोरनि जिथु डिमान्ड सरकारनि खाथियाव, बेखौ दा माब्रै सोलिनानै दङ, आफादा बिसोरजों बोरै सरकारजों जगाजग खालामनानै जोंनि मोननांगौखौ बिख'नानै लानाय जादों। दा बेखौनो दहाय मेलनि गेजेरजों जोंनि बे आन्चलिक गावबुरा सन्थाननि सोद्रोमाफोरनि सिगाङाव बिथांमोना बेखेवलांबाय। दा बिथांमोननि बुंनाय मथेब्ला सरकारा गोख्रैयैनो बेखौ आखायाव लासिगोन। गावबुराफ्रा जिथु माने अभाब अभियोग दङ, दा माने एपइन्टमेन्ट दङ, बिनिफ्राय जायफ्रा माने बोरायबाय बिसोरनो रिटायारमेन्ट होनांगौ, बिनिफ्राय गावबुरा सरकारि गावबुरा आरो सुब्बा गावबुरा, बे मोननै रोखोमनि गावबुरा बेखौ माने आखायाव लागोन होननानै दा सरकारा जिथु माने बाथ्रा होदों, दा बेखौ जोङो खुब गोजोननाय मोनदों। दा सेन्ट्रेलनि जिथु दहाय आफादगिरि बिथांमोनहा, नेहाथारि बिथांमोनहा जोंनि सिगाङाव जिबादि बाथ्रा सरकारजों रायलायनाय बाथ्राफोरखौ बुंलांबाय, दा बेहाय जोंनि बे गावबुरा सन्थाया जोङो आसा खालामबाय गोख्रैयैनो जोंनि डिमान्डफ्रा जाफुंगोन। आरो जोंहाबो दिनै बे न'खौ बेखेवनो मोननानै जोंबो खुब गोजोननाय मोनबाय। जोंनि बे ओनसोलनि गावबुराफ्रा मेल मिटिं खालामनो जोंहा माने सुबिदा गैयामोन। दा जोङो बे न'आवनो जोङो मेल मिटिं खालामनो जोंहा सुबिदा मोनबाय। दा बेनिखायनो दिनै जोङो सरकारखौ साबायखर बावबाय, जाहाथे जोंनो बे न'खौ होनानै जोंनि गावबुराफोरनि जिथु माने उसुबिदामोन, उसुबिदाखौ बिथांमोनहा दिनै फुरा माने जाफुंनानै होबाय। ओमफ्राय जोङो भबिसतआव जोंहा बे गावबुराफ्रा बे न'नि माबायाव सिङाव जि दंबावो, जोंहा लेट्रिन नांगौ, लेट्रिनखौबो जोङो दा सरकारनावनो बिगासिनो दङ। बेनिफ्राय चेयार टेबोल नांगौ, चेयार टेबोलखौबो जाहाथे माने एसे सोरबा सरकारनि आखाइ गोलावफ्रा जुदि जोंखौ सुंथा हरोब्ला, सहाय हरोब्ला जों खुब गोजोननाय मोनगोन। मानोना गावबुराफ्रा दा थाखा फैसा गैया, गावबुराफ्रा थाखा फैसानि अभाबाव जोङो दा मेल मिटिं खुंनो, बायदिसिना खामानि मावनो जोंहा उसुबिदा जायो। बेखायनो दा जोंनो नांगौखिनि, दा जोंहा बे बाउन्डारि वाल नांगौ, ओमफ्राय हाया नै एलटमेन्टआ गावबुरा आफादनि नामै मोनाखै, जोङो दखल खालामदोंब्लाबो दा जोङो थाबायगासिनो दङ बे हानि सोमोन्दैबो। दा बेखायनो बेफोर खालामनायाव जोंहाबो गोबां थाखाबो नांगौ।
गोबां रां थाखा फैसा गैयिखाय जोङो दा इसेबां माने जोङो खारनो हायाखै खिन्थु दा बेफोरखौ जोङो मावफुंजोबनांगौब्ला जोङो एसे सरखारनि सहाय नांगौ दा बेखायनो जोङो सरखारखौ जोंनि बे गावबुरा आफादखौ अननानै सरकारा जोंखौ सहाय होयोब्ला जों गावबुरा आफादा खुब उपकार जागोन दा बेखायनो जोङो सरकारनि खाथियाव जोङो खर' गंग्लायै जोङो आर'ज गाबनाय थाबाय। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।